दैया बै दैसो नायब्लानो जाबाय जों त्रिपुरायाव फैदोंमोन बेरायनो बेयावहाय बै बेसेबां मानसिफोर दङ नायदो जों गोबां फैनानै लामाया बिदि थांबावगोन जों आरो नोंसोरनो हानाय माने जायगाफोरखौ दिन्थिनो लागोन नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय हासिनिफ्राय फैयो दैया जोङो मोनफैबाय नै मालखौ लागासिनो नै माबा लादों हेलो हम लोग गोवा में आ रहे हैं सेकंड गोवा में अभी नाव का स्टेशन पे आ गया देखो इधर पीने वाला को हम ले लिया है एकदम नायलांबाय थादो दिन्थिनो लांबाय थागोन जोङो नोंनो अभी देखो तो इधर नाव का जोङो मोनफैबाय नैयावहाय आरो बिनिफ्राय जोङो नाव गाखोलांबावगोन 1 घन्टा लागोन होनदों नायनोसै बेसेबां गोबाव लायो नै बेवहायनो गाखोगोन जों जायगायालाय नायनो मोजां बेरायनो फैनो मोजां बे गासिबो जों जमा बबे मागुरबो दं बेयावहाय ओंखारलांगासिनो जोङो नै बटआवहाय गाखोनो मा होनदों दै लोंहाव लोङोमालै अरे किधर बैठने इधर में ओ महिला ले ले बटआव गाखोबाय जोङो नै मालिक दं जायगाया फिसासो